बीटीसी सरकारनि गनायथि मोननायनि उनाव रामफलबिल मोसौ मैसो हाथाइखौ दिनै 2026 मायथाइनि 9 जुलाइयाव थाखानाय सिगांनि गोजाम थावनियाव रामफलबिल केटल कमिटिया मोसौ मैसो हाथाइखौ बेखेवफिननायनि थिरांथा लायो आरो बे बेखेवनाय हाबाफारिखौ 8 नं दतमा बियाबनि बीटीसीनि एम प्रकाश बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे मोसौ मैसोनि हाथाइयाव साफ्रोमबो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। मोसौ मैसो फानग्रा आरो बायग्रा रायजो राजाफोरा गोबाव सम बायलाय फानलाय खालामनो मोनैयाव सारजारलायाव गोग्लैदोंमोन। दिनै मोसौ मैसो बायलाय फानलाय खालामनायखौ बेखेवनायाव रायजो राजाफोरा फैनानै बाहागो लाफैदों आरो मोसौ मैसोनि बाजारखौ बेखेवनाय लोगो लोगो मोसौ मैसोखौ बायनाय आरो फाननाय खालामनो मोननानै गोजोननाय फोरमायदों रायजो राजाफोरा। बे मोसौ आरो मैसोनि बाजार बेखेवनायनि सायाव एम प्रकाश बसुमतारिया मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। खुलुमबाय दिनैहाय जे गोबाव सम बे मोसौ हाथाया बन्द जानानै दंमोन जिखियानो जाया जिखि समयसायानो जाया मानो गोबाव सम बन्द जानानै दंमोन। दिनैहाय बीटीसी सरकारनि नाजानायजों मानगोनां हाग्रामा मुलिसानि नाजानायजों गोदानै बा फिन खेबसेयै रामफलबिल जे केटेल मार्केट जे मोसौ मैसोनि जे बाजार बेखौ दिनैहाय जोङो खुलिनानै लाफुंनो हाबाय। आसा खालामदों बे थांनाय सम गोबाव सम जे जाबोबाय थानाय जे मोसौ हाथाय बेखौ फिन खेबसेबाव जे जाकजमकताजों सृष्टि जालांनाय बा जालांनाय जे बाजार बेखौ फिन खेबसेबाव जों मोनफिनगोन होननानै आसा खालामदों। बयखौबो खावलायदों बयबो रोखोमनि फानलाय बायनाया बयनिबो रोखोमनि मोसौ मैसो फानलाय बायलाया बेवहाय जागोन। आसा खालामदों बयनिबो अनसायनाय बे बाजारा मोनफिनगोन आरो मोनफिनथों होननानै आसा खालामदों। जाहाथे बेवहाय खुनु मथेबो बादा बिघ्नि जाहाथे सोरजि जाया बेवहाय क्रिएट जाया बिनि थाखाय आङो बयखौबो खावलायदों। जायगानि सार्थआव बा रायजो राजानि सार्थआव रायजो राजानि मोजांनि थाखाय बे मोसौ बाजारखौ जेरैबायदि थांखि लानानै खुलिफिनदों बे निस्सय मोगथां महर मोनथों। बेवहाय रावनिबो बादा बिघ्नि जाहाथे जाया आरो जोंनि सचेतन व्यक्तिफोरखौ रायजो राजाफोरखौ आं खावलायदों समाज सिबियारियानो जा दल संगठन सामलायगिरि बिथांमोनानो जा जों बयबो फानग्रा आरो बायग्रा आरो बे ओनसोलनि जे थासारि बेखौ जों जाहाथे मोजाङैनो मोजां लाखिनो जों बयबो सेस्था खालामो बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय आं बयखौबो खावलायदों आरो बे रामफलबिल मोसौ हाथाइखौ गोजोरै जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों। बाजार सालिखौ एसे गुसेब नुदों बेखौ फोसाबखांनायनि माबा दा बेखौ एसे सिगां आङो बे ओनसोलनि गारजेन बिथांमोनखौ भारबिलि बुंखांबाय जे जोंनि मोसौ हाथाइ रामफलबिल मोसौ बाजार हिसाबै जोंहा बेसेबां हा एलकेट दं बा रामफलबिल बाजारनि नामाव एलकेट जायाखैबाबो बेवहाय गोबाव सम जों जन्म जानायनि सिगांनि 1956-57निफ्रायनो बेहाय मोसौ हाथाइ दङ होननानै जों मिथिगौ। बे हानि डिमार्केसनखौ आङो भारबिलि बिथांमोनखौ बुंदों बेसे बुरजा हा दङ बेखौ जों डिमार्केट खालामनानै बाजारनि नामावनो जों इन्टेक लाखिफिननायनि हाबाफारिखौ लानांगौ होननानै आं अलरेडि एसे सिगां बुंखांबाय। दा बे हाखौ जों दिहुननायनि जोङो निस्सय सार्केल अफिसार बिथांनो जोङो स्टिक लिरगोन जोंनि बेवहाय हा बेसेबां खालि जानानै दङ बे मथे जों हाखौ रैखा खालामनो जों सेस्था खालामगोन।